Ya. Nayan na lagi ya. Tunggu. Hello guys. Tunggu. Hello guys. Apa ulang nih pokoknya welcome to. Sardo di. Deh, sabtu. Ada cuma sar. Ang sarang badun gua sih. Murad nonton ikhinaw. Ini. होलायबाय जोंना गफुरनि नाखौ जाख्रुब जोबना थांलायनोसैलाय नायाथ' बिराद गोगोम दङ आं दा नै अरेन्ज जागासिनो गोथाव गोथाव गोदै बहुद गोदै होलायबाय जोंना नै हाबलायबाय सासे माबानि बियो मुदु नैबे अरेन्जआ जाबाय मा होनो काश्मीरनि लाबोनाय अरुणाचल खाथिनि अरुणाचल जोंना खाथि जायोना ओरै काश्मीर खाथि जायो हाजो नालाय बहुद गोदै ओइ बानजाय ओइ थिसारनांगौमोन ओइ खनायाव थांबाव ओरै गिदिं नोङो ओरै गिदिं माया जागोन ओमफ्राय बिदिं ना मोनजागोन खामानि गैया ओइ खदाल लाबा खदाल बेखौ जावनो दै रानबानो जागोन गैया खेला बिनि फख्रियाव ओरै सारगासिनो नाया गैमारान्दां नायालाय गिदिर दंमोन 2 केजि 5 केजि जानाय जापान गोजा माथो बबेबा 5 केजि दङबालाय बास गिदिर खोथा गैयालै जापान जों 5 केजि ना जायालै